खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बे खेबाव बर' आइजोफ्रा बागुरुम्बा मोसानानै जारिमिन सोरजिगोन। असमियाफोरनि बिहु आरो आदिबासि हारिनि झुमुर मोसाखांनायनि उनाव बे खेबाव फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव 10,000 मोसाखावरिफ्रा बागुरुम्बा मोसानानै रेकर्ड लाखिगोन। गासै BTCनि गं 23 जिल्लानि मोसाखावरिफ्रा बे बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लागोन। रायजोआव इभिक्सन खालामनाया फिन जागायफिनबाय। मैया फुंनि 7 बाजिनिफ्रायनो दबगानि यमुना मौदंडा हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय गासै 5,000 बिघा हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामगोन जिल्ला खुंथाया। जिल्ला खुंथाया फोसावनाय बादिब्ला साननैनि गेजेरावनो गं 1,258 नखरफोरखौ होस्रांनाया जागोन होननानै फोसावदों हजाय जिल्ला खुंथाया। मैयानि सानाव इभिक्सन खालामनाय सोलिबाय थानाय समावनो AIUDFनि माखासे सोद्रोमाफ्रा इभिक्सन खालामनायखौ होबथानो नाजादोंमोन। AIUDFनि सोद्रोमाफ्रा न' बांखौ इभिक्सन खालामदोंब्लाबो नाथाय गायनानै दोननाय गय बिफांफोरखौ सिफायनो बादा होदोंमोन नाथाय बिसोरनि बुंनायखौ जेबो खेरखेरायाबालानो जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। बेखौ लानानैनो मैयानि सानाव गोबां पुलिसफोरजों नारा-नाथा जानायखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। सोमोनांथावै बर' सिख्लाखौ बुथारनाय जाथाय जानायनि उनाव बे खेबाव आरोबाव सोमोनांथाव जाथाय जाबावदों बाक्सानि गेरुवायाव। साननैसो सिगां सस्मिता बर'खौ गावनि मोजां मोननाय सेंग्राया बुथारनायनि उनाव बे खेबाव बे जाथायनि दायनिगिरि मिजिं बर'आ हरनि समाव गावखौ दौलें लागायनानै जिउ फोजोबनानै लायो। खौरां मोननाय बादिब्ला सस्मिता बर'आ थैनाय समनिफ्रायनो मिजिं बर'खौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन जेराव बै समनिफ्रायनो खारखोमानानै दङमोन। नाथाय थांनाय बृहस्पतिबारनि हरनि समाव हरखाब मिजिं बर'आ गावनि बिबथैनि नखराव थांनानै खामसालियाव दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों आथिखालाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां मोनलायनायनि बेलायाव गावनि जिउखौ सानस्लाबनो हायैयाव गोबां थैनायखौ नुनो मोननाय जायो। थारैनो बेफोरबादि खालामनानै लानाया बिमा बिफाफोरखौसो सिफुंखौ हायै दाहा होलांनाय जायो। बेखायनो जोंनि साफ्रोम बर' लाइमोनफ्रा सांग्राङै थानाया मोजां जाहाथे उननि समावबो बेफोरबादि जाथाया जानो मोना। बोसोर गोदाननि नैथि सानाव मैया धेकियाजुलिनि थेलामारायाव आइजोफोरनो उद्यमिता आसनिनि गेजेरजों चेक राननानै होदों गिबि मन्थ्रिया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया गासै 30,655 आइजोफोरनो उद्यमिता आसनिनि गेजेरजों 10,000नि चेकखौ राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे BJPनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफादोंमोन। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट 1 नं बेलगुरि मुन्दा बस्तियाव दायना दायनि साजायनानै बुथारजानाय जाथायखौ बिथा खालामनानै पुलिसआ गासै सा-18 सुबुंफोरखौ हमनो हाबाय। खोमसि फोथायनाय आरो दायना दायनि सन्देहजों जोबस्रांनाय गामियाव IGP अखिलेश कुमार सिंह आरो कार्बि आंलंनि जिल्लानि SP पुष्पराज सिंहआ दावबायहैदों। बे जाथायनि सायाव सांग्रांथि लाबोनो खावलायदों ओनसोलनि थागिबि आरो आदिबासि फरायसा आफादा। आसाम सोरखारा होनाय आइजोफोरनो उद्यमिता आसनिनि गेजेरजों 10,000 रां होनाया बयबो आइजोफोरखौनो गोजोन होदों। नाथाय बे राङानो सासे सुबुंनि जिउआव खैफोदबो लाबोदों। खौरां मोननाय बादिब्ला बे आइजोफोरनि उद्यमिता आसनिनि गेजेरजों मोननाय रांनिफ्राय गोरजिया थानाय बिजामादैया 1,000 रां खावनानै लांदोंमोन आरो बेखौ लानानैनो गावनि बिजामादै जितेनाथ मुंनि सासे सुबुंखौ बिहाव अकननाथआ लावथिजों बुसे बुनानै बुथारदों। बिहाव अकननाथनि बिसि आरो फिसाजोआ मोननो हादोंमोन बे आइजोफोरनि उद्यमिता आसनिखौ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला लंकानि मोनसे उदालि मुंनि जायगायाव सोमजिदों बे बुथारलायनाय जाथाया। जाथायखौ लानानै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। सिसिटुवाजों दाजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ GOMनि रिकमेन्डेसननि सायाव नायबिजिरनानै फिन मोनद' हारिनो ST होनायनि सायाव एग्जिमिन आरो साजेस्ट होनायनि इन्टारिम रिपर्टखौ मैया सिसिटुवानो गथायदों। आसाम सोरखारा आसामनि गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो समाजारि बिथिङाव फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगानाय मोनद' हारिनो ST मोनथाय होनायनि सायाव थांनाय 29 नबेम्बर 2025 अक्ट'आव GOMआ आसाम आयेन आफादाव गथायनाय रिकमेन्डेसननि सायाव नायबिजिरफिननो आरो सुबुरुन होनायनि थाखाय सिसिटुवाजों थांनाय 21 दिसेम्बर 2025 अक्ट'आव दानानै होनाय कनसालटेटिभ ग्रुपनि मोनसे गोनां मेलखौ मैया गुवाहाटीनि सलापारा पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जथुमनाय जायो। कनसालटेटिभ ग्रुपनि मासिगिरि सुहास चाकमानि मासि लानानै दैदेननाय मेलाव थांनाय 29 नबेम्बर 2025 अक्ट'आव GOMआ आसाम आयेन आफादाव मोनद' हारिनो ST मोनथाय होनायनि सोमोन्दै गुवार आरो गोथौयै सावरायनायजों लोगोसे नायबिजिरनाय जादोंमोन। गोबां गुवार आरो गोथौयै सावरायनायनि उनाव GOMनि रिकमेन्डेसनखौ बिथा खालामनानै
कनसालटेटिभ ग्रुपआ आसामाव थानाय मोन 14 एसटि हारिफोरनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाय, सोलोंथाइ मोनथाय, हानि मोनथाय, राजखान्थिनि मोनथाय बायदि बायदि गोनां बिथिंफोरखौ नोजोराव लाखिनानै सिसिटुआनो मोनसे गेबें रिपर्ट गथायनाय जायो आरो बे रिपर्टखौ सिसिटुआया फैगौ 4 जानुवारि 2026 अक्ट'आव जिअएमनो गथायनो थांखि लानाय जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।